आसामनि 2024 मायथाइनि जि गुण'त्सव आथिखालाव सोलिगासिनो दङ। दा बेयाव सरकारा जोंनो जि खोथा होदोंमोन थाखो 6आव बिगियान आरो अंक इंराजि बिजों बिथांमोना जाबसिनदोंमोन। बर' थुनलाइ आफाद एबसु आसाम साहित्य सभा आसु जथाय जों गोबां खेब सावरायबाय आरो 29 आगस्ट 2023 आव गिबि मन्थ्रिया जोंनो खोथा होबाय जे नोंथांमोना बर' मिडियामजोंनो कन्टिनिउ खालामनो हासिगोन। सरकारा बेखौ लानानै कुनु नारसिननाय जि माने बाथ्रामोन बेखौ जोङो खालामनाय नंलिया। किन्तु बाथ्राया जाहैबाय जे 6 दाननि आनजादा बर'जों जालांबाय, गोजाम बिजाब लानानै बर' मिडियामजोंनो फोरोंनाय जाबाय आरो इउनिट टेस्टआबो बर' मिडियामजोंनो जाबाय। बेबायदि परिबेशआव समग्र शिक्षा अभियान आरो आसामनि सोलोंथाइ बिफाना गुण'त्सवखौ इंराजियाव कुइसन पेपार प्रिन्ट खालामनानै दिनै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जि मोनसे आख' फाख' थासारि आरो जि मोनसे जेंनायाव खोलैदों, बिथांमोना आनजाद होयोब्लाबो बेखौ एटेम्प्ट खालामनो हानाय नङा आरो आनजादनिफ्राय बन्सित जानायखौ जों लुबैया। दा बेखायनो जोङो बाध्य जाबाय जे सरकारा जिहेतु खोथा होनाय बायदि माने खामानि मावासै, खोथानि उल्था खामानि मावबाय। व्हायरेस जि बर' मिडियामनि कुइसन बानायनायनि ट्रान्सलेसनाबो अलरेडि जाखानानै दङमोन, किन्तु बेखौ प्रिन्ट खालामनायनि बेलायाव बिथांमोना बेखौ फेलें खालामदों आरो बिथांमोना जोंखौ थगायदों आरो जायनि थाखाय दिनै क'क्राझाराव उदालगुरियाव गुबुन गुबुन जिल्लायाव जि गुण'त्सव सोलिबाय थादों आरो गुबुन गुबुन जिल्लायाव जि सोलिगोन बेखौ जोङो बन्द खालामनो थाखाय बाध्य जादों। आरो बन्द खालामनो थांनायाव फोरोंगिरि बिथांमोनजों, गार्जेन बिथांमोनजों आरो फरायसा फरायसुलि बिथांमोननि जि थासारि बेखौ नुनानै बेखौ नोजोर बोनानै जोङो दुखु मोनदों आरो बे दुखुनांथाव। कारन फरायसा फरायसुलिफोरखौ बिनिफ्राय बन्सित खालामनाय जादों, किन्तु बिकल्प लामाबो जोंनियाव गैया आरो बेखायनो नैबे होबथानाय आरो प्रतिबादनि गेजेरजों सरकारखौ जोङो मेसेज होदों जे नोंथांमोना गोदानै थाखो 6नि बिगियान आरो अंकखौ बर' मिडियामनि कुइसन पेपार जि ट्रान्सलेसन जाखानाय दङ बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै बा बेखौ बानायनानै गोदानै क्लास 6नि गुण'त्सवखौ रिकन्डाक्ट खालामनांगौ जोंनि बे दाबि आरो बर' मिडियामजोंनो कन्डाक्ट खालामनांगौ। 1 नम्बरा जाबाय कुनु कारनाव इंराजिजों मेथ्स आरो साइन्सखौ जों गनायनानै लाया, बेनि थाखाय जोङो होबथागोन जुदि सरकारा मानिया। आरो 2 नम्बरा जाबाय गथ' गथाय आरो बिमा बिफा फोरोंगिरि बे लेभेलखौबो जों गावजों गाव जोङो दावहा खालामनो नागिराखै, जों गावजों गाव बेबायदि एना एनि जानाय थासारि जों लाबोनो नागिराखै। सार्थ'आ जाबाय मिडियामनि सार्थ'आ जाबाय बर' फरायसा फरायसुलिनि सार्थ आरो बेखायनो गथ' गथाया बा क्लास 6नि फरायसा फरायसुलिया बन्सित जानायखौबो जों लुबैया। दा बेखाय आसाम सरकारखौ खावलायबाय, समग्र शिक्षा अभियान खावलायदों, सोलोंथाइ बिफान सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायदों गोदानै बर' मिडियामनि क्लास 6आव गुण'त्सवनि बे क्लास मोनसेनि बे साबजेक्टखौ गोदानै कन्डाक्ट खालामनांगौ, बे जोंनि दाबि आरो बे दाबिखौ लानानै जों सरकारखौ अलरेडि जों मिथिहोबाय। गोजोन्थों।